नाम्बार सिख्लाजों लोगो हमलायनाय भिडिअनि ससेयानो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा जाय रं नाम्बार सिख्लाजों लोगो हमलायनाय भिडिअखौ नुवाखै नोंथांमोनहा डिसक्रिपशनाव थांनानै बे भिडिअखौ नायनो हागोन आं लिंक होनानै दोनखादों मानोना लोगोफोर रं नाम्बार सिख्लाजों लोगो हमलायनाय भिडिअखौ जाय नुवाखै बिसोरो नैबे भिडिअखौ बारा मोजाङै बुजिनाय नङा मानोना नैबे भिडिअआ रं नाम्बार सिख्लाजों लोगो हमलायनायनि ससेयानो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होनना थौदो दानिया भिडिअखौ नायनोसै लोगोफोर जाखाबाय आं ओमफ्राय बेबि डल नों आंखौ नुना माबायदि मोनदों आङो औलाय नोंखौनो सोंखादोंना आंलाय आङो गोसोखौ मोजां मोनदों मेलेखौ नंमारगौना नंमारालाय हा नंमारगौब्रा जावलिया ओमफ्राय बयफ्रेन्डखौलाय माला गारगोन बयफ्रेन्डखौ र' बेखौ आंनाव फन हरबाय थाबाबो आं थिखोखाला एबार आं नोंजोंसो बिजि थाबाय थाखासिगोन एबारहाय बे आंखौ केयारखौनो खालामा आं गारनोसै थाब गारदोलै आं बाबायसो दिनै गारदो दानो है जाम्बालाय मेलेख' दाहायनोबा नोंजों बिजि मोनबानो आंखौ रागा जोंखागोन रागा जोंबाथाय आंबो ब्रेकआप होनहरसै आरो मा नंगौना खोथाया औब्रा नङा जायो नामा सोरबा ओमफ्राय नों आंखौ मोजां मोनखाबायना बेबि डल फसायखाबाय आङो नोंखौ मोजां मोनखाबाय होनबालाय बुंलायसै नामा माखौहाय मेलेख' है जाम्बि बे मोजां मोनलायनायाव बुंग्रा वाट्सखौब्रा अह बे आइ लाभ इउ सोदोबा औब्रा दे नों बुंग्रोदो मेलेख' होद आंसो बुंग्रोलायबावनांगौ नों बुंदोब्रा दे थै जाम्बा हौवाफ्रासो सिगां बुंगोरोथ' हिन्जावफ्रा बुंगोरा बिदिखौ मा नंदों नोंलाय दे नोंनो बुंगोरदो दे होनबालाय बुंनो सां दे मेलेख' लाभ इउ बेबि डल सना आंनि जिरख'नाय आमाय थुखल आं बावनो हानाय नङा नोंखौ थैलाय उजिलाय साथ' जोनोमनि जाखागोन नों आंनि मेलेख' फाग्ला जा बुंखाबाय नोङो आं जावलिया जासिगोन खोनानानै आइदै love you too मेलेख' oh my god हायाव दंना अख्राङाव दंसो मोनबायलां मेलेख' जावलिया जाबायलै माइरि किसबो होबावबायसो आंनो थैसिगोन आं दर फाग्ला थैया आं दं थांनोसै थौ बिदिबालाय बारा गोबाव थाजाना लकडाउनाव दा पुलिसफ्रा बुफैलाबायगोन लामा सामायाव बुजाबा आं बासायनो हानाय नङा थौ दे होनबालाय oh my god मेंगुलायबायसो आङो सान्दुं गोसायाव लोगो हमैना मोखाङानो गोसोमसो जाजोबसिगोन नामाथाय आंना सान्दुं खामथाबबोजोब्बाय फाग्ला मेलेख'खौ लोगो हमैनायावनो आया बावदोंसो आंथ' मबाइलखौ अफसो खालामदोंमोन अन खालामफिननोसां माबारनो आयौ माथो फन मिस कलानो 100था जानानै थाफैदों आयौ oh my god बयफ्रेन्डनि मिस कला आयौ 100था र' डाटा अन खालामनां आयौ मिसेसआ थैबाय आं आयौ मिसेसआबो थैबाय गैला रायजाखासिगोन आं आयौ जा बुरजा मेसेज हरदों हरनायाबो फनबो फैबावबायसो आयौ मा होनना बुंबावनांगौ जाखो आङो बेथ' आंखौ फनखौ सुइच अफ मानो खालामा होनना सोंखाथारखागोन मा होनना खोन्थाबावनांगौ जाखो बेनो मा होनना थगायबावनो आङो
मिथिलालै हा जायखिया हमनो थाङो र' हेल' फना मानो सुइच अफमोन नोंना हो अ माय गड मा बुंबावनो आं दाना ओइ मा सिरि थादों हेल' फना मानो सुइच अफमोन नोंना हो मानो अफ लायामोन बेबि दिनै अखा हादोंमोन जोंनाव जानो अखा खोरोमदोंमोन बार बारदोंमोन बेखायनो फनखौ आङो सुइच अफ लादोंमोन दासो अन खालामफिनदों आं अखाया हागानायखाय आं नोंनाव कल खालामनो नागिरखादोंमोनथ' ओमफ्राय नों हरगोरबाय ए नंगौना बेबि औ बेबि आंहा बेखौनो खर' गाज्रि जाजोब्बायमोन मा नांनायनि अफ लालाबायनांगौ साननानै आंनो खोन्थागोरा हसिया अफ लानानैसो दल' थाबावदों साननानै न'आवसो थांनानै रायबावसैमोन आं नोंखौ दाबावैनो रायफैनाङालै बेबि आं न'आवनो दिनै सानसे थाबाय थाखादों जेरावबो थांखायाखै आङो दे थाथ' होमबा आं खामानि मावनो आरो फनखौ सुइच अफ लायनि सिगां आंनो खोन्था हरग्रोखा नङाबा माथा गरम जायो आङो औ जागोन दे बेबि दोनदो होमबा दे दसे इउटुबसो नायथ'सैलां आरो मेलेखौ फन हरलायबाय हेल' मेलेख' औ बेबि दल सौफैबायना बेबि औ मेलेखर दहायनो सफैदों आङो ओमफ्राय नोंलाय नै आं बिफां सायावसो जिरायनानै दङलै बेबि दल ओमफ्राय मा खालामदों नों आं उन्दुदोंसोलै नै ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों मेलेख' नोंखौ गोसोखांदों आगै सना आयु नंगौना नङाथाय दाद नङा जायो नामाब्रा नोंगौलै सना नोंगौ गोसोखांगासिनो दं आं नोंखौ दहायनिफ्रायनो लामाबो गोसोखांबोबावदोंसो आं फैनायाव माला न' सहैनानै कल हरनो मोनगोनसो सानखादां मेलेख' नों आंखौ एथ' मोजां मोनो आरो औब्रा बेबि दल आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आंनि बिखा बिख्ला आमायथुखौलासो मिथिसिगौ आं नोंखौ दहाय नुजेननायनिफ्रायनो थानो हालालै सना रायज्लायाबानो जावलिया जाखाबाय आं फुरा 100%। आयु मेलेख' सना नों दि आंखौ एथ' मिस खालामो गोसोखाङो आं जावलिया जासिगोन फुरा आंबो जावलिया जाखाबाय औ हा मेलेख'आ हेल' बयफ्रेन्डनि फन फैदोंलै नै आं हमगोरनि दे हाय दे हम नों सिरि थाथ' र' मेलेख' हेल' बेबि दौर साला मा बेबि बेलाय हा सोरजों बिजि नोंलाय सोरजों रायलायबाय थादों नङालै आं रावजोंबो रायलायाखै मामिसो फन हरदोंमोन आंनाव ओमफ्राय मामिया बाजाराव थांदोंना ओमफ्राय आंखौ ओंखाम ओंख्रि संनानै दोन होननानै खोन्थाहरदों मामिया थगायबा लावथि मोनगोन खालि बिजिल' मोनखासै दाना थगायोबा गखाया आं थगायाखैथ' मिथिबाय दे होनबा आं खामानि मावदों दोनथ' दे दानहर होमबालाय हेल' मेलेख' मा रायलायखांबाय नामा माला गारगोनब्रा बिबखौलाय माथो दाबो गारनो होननायानो गारा दाबो आंजों फन रायलायनायाव बिजि मोनबानो ब्रेकआप जासिगोन होननाया बोरैथो माथो हमजाबलायलायखोसो नोंलाय मेलेख' मा होननानै गारनो सानदों आं अनोना बेखौ एसेबाबो हाय आंनि अननाया थोआ नामा नोंनो हा गारदोलै बाल बेखौ रायलायबाय थानांला बेजों आंजोंल' रायलायबाय थादो नोङो जागोन दे मेलेख' बे आंखौ बारा थाल लाखाया आंबो बाखाबायसो दे होनबा आयदाय मा जाबावगोनब्रा सामफ्रामबो खामानि गार्लफ्रेन्डनाव फन हरनो टाइमानो गैला आंखौसो थाल लाया केयार खालामा सानलायलायसिगोन बे कल खालामनांगौ र' बिजिबावसो सोरजों रायलायदों बेलाय सैमानि फिसाया हाथारलालां बेखौ मासदिनि दामनोसो गोसो जाबाय आं गलालै बे र' न'आव थांग्रोनि आं मेलेख' औब्रा हा टु मिस कल बयफ्रेन्डनि गैला थैदो रायजाखासिगोनलाय मेलेख' मामिया आंखौ ओंखाम जानो लिंहरदों आं ओंखाम जाहैगोन दे आं दा दसे उनाव हरफिनगोन दे
जाहैग्रोदो बिदिबालाय आंबो ओंखाम उखैबाय ओंखाम जाहैग्रोनोसै न'आव औ दे नोंबो जाहैग्रोदो औ दे सना हरफिनसै आं र' जोगोनाथनाव साला हेल' बेबि मा सोरजों बिजि जायामोन आं लोगोजोंसो रायलायदोंमोनलै बेबि बाल आं रावजोंबो रायलायाखै आं लोगोनावसो मैया अनलाइन क्लासाव मा नट्स हरा होननानै सोंहरदोंमोन आं मैया क्लास लायाखैमोन नालाय जाबाय दे नोंनि थगायखौलाय आं मा मोनथिबावनो जायखिजाया आं फोथायबाय आरोना नोंखौ लोगोजों रायलायदों होननानै जोगोनाथ बाल आं रावजोंबो रायलायखायाखै लोगोजोंसो रायलायदों हिनजावसोमोन बेबो ओमफ्राय नों मानो कल हरा सानावबो हरावबो जा गोबावजोंसो हरो खनसे खननैल' हरो ना नोंहा गोदान मोनबाय नामा बेखायनो आंखौ खबरखौनो लाला नों जायखिजाया आं फोथायबाय आरोना नोंखौ लोगोजों रायलायदों होननानै खिन्थु आं रावखौबो गोदान लायाखैलै बेबिदल आं बिराद बिजियाव थायो सामफ्रामबो खामानि मावो आङो मोनथिदोंना नों बेखायनो आं नोंनाव एखमबा कलखौनो खालामनो मोना मानो मोना जाबाय थायो कल रायलायनो गोसो जाबाबो फनखौनो हरनोनो टाइमानो मोना जाबाय थायो नोंनासो गोसोआ सोलायबाय नामा बेबिदल सोलायलांगोनथ' आरो नों आंखौ बिदि खबर लाबाय थायाबा नों बुजि आंखौ बेबिदल आं सामफ्रामबो डिउटियाव थायो नों बुजिया नामा आं खबर लागोन ना नोंखौ नों आंखौल' दागार आं नोंखौ मोनाब्ला थैगोन आं दिनखौ बेसेबां मोजां मोनो आं दिनखौ बेसेबां हास्थायो मा नों आंखौ गोबाव जानायखाय अना सानो नामा नोंखौ अनो दे अनो बेबि होमबा दोनथ' दे आं खामानि मावनि एसे दे होनबा मावबाय था आइया दिनैथ' डिउटि गैया है बेबिनाव कल खालामसैलां दिनै is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है कृपया प्रतीक्षा करें या is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस व्यक्ति हेल' बाल डिस्टार्ब खालामबाय थानाङा आंखौ मानो दिनैसो फन हरनानै आंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों मा आं नोंखौ डिस्टार्ब खालामदों मा आंनि कल हरनायखौ डिस्टार्ब मोनदों नामा नों औ डिस्टार्ब मोनदों आङो मानो कल हरबाय थादों आंनाव दिनैसो बारनो मा आं साननैसो फन हरियावनो नोंनि गोसोआ सोलायबाय नामा बेबिदल आं गुबुन बयफ्रेन्ड लाबाय नों आंखौ डिस्टार्ब खालामनांला नों बायदि थाल लायै केयार खालामो बयफ्रेन्डखौ बिसिबांदि गोबाव रिलेशनशिप जाया मानो थेवब्लाबो आंनो बेबायदि हौवाखौ नाङा मा आंनि अननाया थोआमोन नामा नोंनो ना आंनि अननाया अननाय नङामोन नामा नोंनि थाखाय ब्रेकआप जाबाल' गाबनानै जाया बेयाव बाल अननाय टाइमाव अननाय होनो रोंनांगौ होनब्लासो अननाय मोनफिनो दा नों आंखौ थालखौनो लायाब्ला आं बोरै थाबाय थानांगौ बिदि टाइम लस जायो आंहा बेखायनो गुबुन लाबाय आङो मा नों बिएफ गोदान लाबाय बिदि गुबुन बयफ्रेन्ड लानोबालाय आंजों मानो एथ' गोबाव रिलेशनशिपआव थायामोन मानो नंखाय अननाय होआमोन आंनो आं डिउटियाव थाबाय थानायनि थाखायसो नोंनो फन हरनो आरो केल खालामनो हाया जाबाय थायोमोन बाद दे नोंनि केयार खालामनाय नोंनि थाल लानाय नोंनि अननाय आं गोदान लाखाबाय होनबाय ना बुजिया नामा नोङो दोनदो कला गासिबो वाट्सएप फेसबुक कल ब्लक खालामनानै लाजोबसै आंनाव दिनैनिफ्राय कल खालामनांला नोङो आरो आंनि बयफ्रेन्ड नंला नों दिनैनिफ्राय मिथिबाय मा आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङालै बेबिदल आं नोंनो जाबायदि अननाय होबाय फुरा गासिखौबो होजोबबाय आरो आंहा गुबुननो बेबायदि अननाय होफिननो गोसो गैला नोंनो आंनि लास्टमोन सना जोंनि फिउचारनि थाखायनो आङो डिउटि मावनानै रां खामायोमोन सना आरो नोंखौ थाल लानो हाया जाबाय थायोमोन आं नोंखौ मोनाब्ला थैगोनलै सना थैगोन आङो नोंखौ मोनाब्ला नों थैयो ना थाङो आं जेबो मिथिया आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैखाला दान्दो गुड बाय दिनैनिफ्राय सना बिदि दा बुंना सना हेल' सना आं नोंखौ मोनाब्ला थैगोन सना खनसे लास्ट टाइम कल खालामबावनोसै आं बेबिदलनाव
हमबावा आइडिया गुबुन मोनसे सिमजों कल खालामबावनि आं फन फैदों आंनाव आननोन नाम्बारसो माथो हेलौ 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 माथो रायलायाबो हेलौ हेलौ सना आंसो जोगोनाथ अह सैमानि फिसा नोंसो नामा मानो हरबावदों नोंलाय आंनावलाय आननोन नाम्बारजोंलाय आंखौ मोनाबा थैगोन होननाया माथो दाबो थांनासो दङ नोंलाय मानो दाबो थैयाखै फालाय नोंलाय ओरैनो डायलगसो बुङोमोन माथो नोंलाय गासिबो अके दे होनबालाय थैनो सां आंनि थैनाय टाइमाव नों गाबफैबानो जाबाय एथबां अननाय होसेयावबो आङो बिदि थगायजायोब्ला आंहा बे बुहुमाव थांना थानानै मा लाब थैनोसै आङो बेबि डल नों आं थैनायाव गाबफैबानो जाबाय नाथाय आं थैनो गोसो गैयामोन बेबि डल नोंनि थाखाय आं थैगोन थैहै सैमानि फिसा बहा थैयै आंनो मानो खोन्थादों नोंनि थैनाय थांनायखौलाय नोंलाय सोरांनि बिदि खोन्थानो ओके गुड बाय बेबि डल सना